दिनै ISPL नि जोबथा बादायलायनाया खुंफुं जागोन। बिटिआर सरकारनि बानजायनायाव खुंफुं जानाय ISPL जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेगोन। थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै ISPL जोलुर बादायलायनाया फैयै दिनै थुंगेगोन। गाजा गोमजायै मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों दिनै ISPL नि जोबथा बादायलायनायखौ खुंफुंगोन। माखासे घन्टा समनि उननिफ्रायनो जोबथा बादायलायनाया जासिगोन। बेबायदिनो हाबाफारि बादियै सानजौफुनि 2 रिंगानिफ्रायनो बायदि समायना रमायना हारिमुआरि दिन्थिफुंनायनिफ्राय जोबथा बादायलायनायनि हाबाफारिया जागायगोन। जोबथा बादायलायनायखौनो गेलेगोन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आरो लाइभ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलआ। बेबायदिनो जोबथा बादायलायनायाव गोबां मेलेमजिबि आलासिफोरबो बाहागो लाफैगोन। गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबे आरो गोबां एमसिएलएफोरा लोगोआव मेलेमजिबिफोराबो बाहागो लाफैगोन। जोलुर गेलेनायनि गेजेरजोंनो गोदान मुलुगनि मान सावगारिया लाखिगोन जों गावनि आंगो सिनायथि, दिन्थिगोन जों गावनि राफोद हारोंथि जानानै अख्रांनि थरफा हाथरखि। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो 7 आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।